Hello everyone, once again welcome back to my channel. जिबि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। दिनै आङो जोबोद दुखु मोनदों जे मोनसे जाथायनि सायाव जे बे जाथायखौ नोंथांमोना आरो आंनि दुखुखौ नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो बुजिगोन। दा आङो ससे नोंथांमोननि सिगाङाव प्लेबेक लाबोनो सानदों, स' नोंथांमोनहा नायलांदो। खामनाय जादों आंखौ जिनाहारि खामनाय जादों बियो मानसिया बेखौ दा केस होनांगौ बेखौ लांफैनो जेथिया फैयो फैनानै नायफैयोबा सासे गुबुन हारिनि मानसिया जाहानि हिन्जावखौ जरबस्ति थारमाने रेप खालामनो नागिरबाय थादोंमोन। हिन्जावा होनदों खेबसे हादों होननानै बुंदों। मा दखान होयोमोन? ओंखाम साहा दखान होयो। मिथुरया थांनानै होनबाय आंनो साहा कापसे फुदुंना हो। ओमफ्राय आं होनबाय आं फुदुंबाय थाला नामा दे फुदुंथार होननायखाय आं फुदुंना होबाय। फुदुंना होनाय लोगो लोगो बियो आंखौ सिगारेटबो लायनो थिनबाय। सिगारेटखौबो आं इसानि बिबथैनि दखानावनो लायना होबाय। ओमफ्राय ओरै फैलाय आं उननि दरजाखौ लक खालामनानै इथिं साबिखौ टेबोल सायावनो दोनदों आङो। दा मोनागोनबो आंना इथिं मानसि माबाफोराबो हाबला हाबलि खालामबाय थायो। आं बन्द' खालामनानै बाहेरायावनो थागोन दसे लागै। ओमफ्राय साइकेलखौ सोनो थांनाय लोगो लोगोनो आंनि साबिखौ दोननायखौ नायनानै इयो आं हाबनाय लोगो लोगोनो अपराध खालामनाय जादों आंखौ जिनाहारि खालामनाय जादों इयो मानसिया। बेखौ दा केस होनांगौ बेखौ। मा नाम मोनलाय? मिथुरय। बबेनि मोनसे? नागिरजोबनो नों सिनायोमोन ना? आं जोंफोरथ' नुबाय थायो नालाय दखान खेबसे सिगांफोर जाबाय थाखायोमोन उनाव होनबा खालि समारसे मोनसेल'। प्लेबेकखौ नायनानै नोंथांमोन लोगोफोरा हयथ' बुजिबाय जानांगौ, मिथिबाय जानांगौ आं मानि सायाव दुखु मोनदों आरो खोथा बुंनो नागिरदों। जे मिथुरय बे बिथांखौ आंनि बादिब्ला फासि होनांगौ। आंनि बादिब्ला बिथांखौ फासि होथारनांगौ। बिथाङा खुनु खारखुमानायनि लामा गैया, जेराव डाइरेक्ट जोङो प्रुफखौ मोनखाबाय। गासैबो रायजो राजाफ्रा मोनजोबखाबाय। मिथुरय तुम्हें फांसी देबो लगे मैखम। दा बाथ्राया जाहैबाय जोङो गोदोनिफ्रायनो समाजाव जोङो मेगनखौ फिदिंनानै नाहरबा नुनो मोनो जे हिन्जाव माहारिफोरखौ गिदिर समाजानो जा एबा फिसा समाजानो जा गोदोनिफ्रायनो सोबख'बोदों, गादबबोदों। दा गिदिर समाजनि माखासे लुबैनाय, हास्थायनाय आरो रागानि फिनजाथाय महरै माखासे बिमा माहारि बा हिन्जाव माहारिफ्रा बुलि जानांदों। बेखौ नोंथांमोन बयबो मिन्थिखागौ एसेब्लाबो। जेराव हिन्जावफोरा गोबां रल लाबोनानै जोंनि समाजखौ बासायबोदों, जोंनि देशखौ जौगाहोदों, देशखौ रैखा खालामनायनि माखासे गोबां कन्ट्रिबिउसन होबोदों, रल लाबोदों। अब्लाबो दिनैसिमावहाय हिन्जावफोरा सेफटि गैया जों नुनो मोनो। माब्लाबा जेने थेने जेरै मोनो ओरैनो बाहायजानाय जों नुनो मोनो। जोंनि नोजोरखौ जोङो बोथ्रोदनांगौनि गोनांथि दं होननानै बयबो मिथियो। नोजोर बोथ्रोदनो रोङैयावनो, जे जोंनि डार्टि नोजोरखौ लानानै जों थाबायनायावनो, जों माने आं इन जेनेरेल खोथा बुंदों जे जोंनि माखासे डार्टि माइन्डेड सुबुंफ्रा डार्टि नोजोरजों नायनानै बिमा माहारिखौ, हिन्जावफोरखौ सोबख'गासिनो दं, गादबगासिनो दङ। आङो दिनै बेखौसो बुंनो नागिरदों मानगोनां लोगोफोर। दा
अनजुलि गयारि जाय एन्टनि गयारिनि बिसि आन्डार बाक्सा डिस्ट्रिक्ट नाग्रिजुलि बेवहाय हटेल होयोमोन। फिसाया दिन हाजिरा मावनानै जायो आरो बेखौ जाय रेप खालामदों बियो बेयावनो नाग्रिजुलियावनो बाजारावहाय दखान होयो बेबो। दा बे बिथाङा सुबिदा लानानै बे बर' आइजोखौ रेप खालामदों आरो बेखौ डाइरेक्ट प्रुफबो मोनदों। दा प्रुफ मोननाय लोगो लोगो आंनि सोंथिया बेल'नो जास्टिसआ बहा थांखो आरो जास्टिसनि फारसे बावजोब्बाय नामा आरो हिनजावफोरा माला उदां जागोन? बेबादि मिन्थु रय बादि समाजाव लांसुनिया लम्पट सुबुङा माखासे आखल दिन्थिलांनायनि थाखायनो दिनैनि समाव सुबुंनिफ्राय हिउमेनिटि होननाया गोमालांनो हमदों आरो हिउमेनिटिनि सायाव फोथायनाय बिसास खालामनाया दिनै खमायलांनो हमदों। अब्लाबो आङो बुंनो लुबैदों जे सासे सुबुंनि दायाव गासै हौवा माहारिखौनो बा गासै समाजखौनो दाय होजोबनो हाया, बेबो मोनसे रोखा। दा बेनिखायनो बे सासे लांसुनिया मित्तु रयखौ जेरैखि जाया फासि होथारनांगौ। दा जोंनि माखासे दैदेनगिरि आरो माखासे गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोर जायफोरा ल'नि खामानि मावो, आयेननि खामानि मावो, जोंखौ रैखाथि होनायनि खामानि मावो, बे बिथांमोनाबो माब्लाबा बेफोरबादि जाथायाव लेटलि अबजार्भ खालामनाय जायो। गिबियाव माखासे समानो थांग'ग्रोयो। बेखायनो आंनि बादिब्ला आं फंसे खोथाखौ गोसोखाङो जे एकर्डिं टु मी मोनसे जाथायनि सायाव जास्टिस खालामनांगौब्ला सम मथे बियो जुदि जास्टिस मोनाखैब्ला, जुदि उनथारावसो बियो जास्टिसखौ मोनोब्ला बियो जास्टिस नङा इनजास्टिससो होननानै आं सानो आरो फोथायो। मानोना जास्टिसआ टाइम टु टाइम जानांगौ, राइट टाइम राइट एक्सन राइट प्लेस जानांगौ। आंनि मथेब्ला मानगोनां लोगोफोर, आं बेखायनो आर'ज गाबनो सानदों जोंनि दैदेनगिरि, जोंनि रायजो राजाफोर, जोंनि गभर्नमेन्ट अफिसियेल्सफोरनाव बे इउटुबनि गेजेरजों जे थाबैनो बे अनजुलि गयारिनि सायाव इनिसियेटिभ लानांगौ आरो जास्टिसखौ होथारनांगौ। आंनि आर'जआ बेल'नो। दाथ' इण्डियान गभर्नमेन्टआ रेपनि सायाव गोख्रों माखासे ल' बाहायगासिनो दं। बे ल'आ जाहाथे बाहायजानानै बे ल'नि गेजेरजों जाहाथे आं बुंनो लुबैयो आइ आफा गासैबो बिथांमोनखौ जे ल'खौबो आखायाव जों लानो हाया। बेखायनो जा ल' दङ कनस्टिटिउसनाव, आयेनाव, बेनि गेजेरजों जाहाथे लंपट लांसुनिया मित्तु रयखौ जाहाथे साजा होनो हायो। आंनि आर'जआ बेल'नो रायजोफोर। दा आंनि बुंनांगौआ बेल'मोन बेनि सायाव। दा बेजों लोगोसे आङो मानगोनां लोगोफोर, माय डियर फ्रेन्ड्स, आङो माखासे दहाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि रामफलबिल स्लुइस गेटआव जानाय बर'नि मोनसे मा होनो बेखौ ट्रेडिशनेल गेम, बड' ट्रेडिशनेल गेम आइमोन दैमोन गेलेनाय, बे बादायलायनायनि भिडिअ आङो नोंथांमोननि सिगाङाव लाबोनो सानदों। दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अननानै शेयार, कमेन्ट आरो लाइक खालामदो आरो जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बे बिथांमोना साबस्क्राइब खालामदो आरो जायफोरा साबस्क्राइब खालामखानाय बे बिथांमोना खनायाव थानाय बेल आइकनखौ
क्लिक खालामना होदो। दा स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो। Kamu udah mulai jaga, saya sana. Lama tu. Hande, ni lah, hande ni lah. Mama tu naik lagi hande. Mana lagi ni trabajar? Ini butuh lagi semua tu. Ya, ini sudah ada di sini,